Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा ब्राइडल फट'शुट दङ बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां आंखौ बहुत मानसियानो होनोमोन आब' नोङो सानफ्रोमबो मेकआप खालामो औ आं मेकआप खालामो आं मानो मेकआप खालामो होनोबा जेबो रिजन गैया जास्ट आं मोजां मोनो मेकआप खालामनो आं कन्फिडेन्ट फिल खालामो मेकआप खालामखांबा आरो आङो दुगैखांनानै जुदि जास्ट मयस्चराइजारल' फोननानै थायो माबा फ्रेश नाङा आरो जुदि आं मेकआप सेकआप खालामनानै थायो होमबाना आं माने माबा मोनसे कन्फिडेन्ट फिल खालामनानै माबा मोनसे माने खामानि मावनो गोसो जायो आरोना जेनेबा भिडिअसफोर बा एक्टिभ फिल खालामो आङो बेखायनो खालामो ओमफ्राय नै दायो आङो उइदाउट मेकआप दङ आरो जास्ट लिपस्टिक आरो आइब्र'खौल' फोनदों आङो ओमफ्राय जेबो फोनाखै मयस्चराइजारल' फोनदों मयस्चराइजारल' फोननायखायनो नै जि माबादो आरोना मा होनो ग्ल' जाबाय थादों नै माबा जादों पुरा सिल बिराद मोजां आंनि मयस्चराइजारा पुरा मयस्चराइज खालामनानै लाखियो ओमफ्राय आंनि मोखाङा लेथ्रा नालाय बेखायनो आङो मेकआप खालामो ओमफ्राय मा होनो आंनि मोखांखौ दा उइदाउट मेकआप सोरबा नुनायफोरा गोबाबायानो खोमा 10 बारसो मोखाङाव बिराद दाग दोंलै बेखायनो मेकआप खालामो मिथिबाय ना नै ओमफ्राय आरो इयो दा बोरैबा गोसोम जाना थानाया दाख्लै गोथांथां जानानै दंमोन आरो थेन्थावबाय थादोंमोन आं ओमफ्राय थेन्थावबाय थानायाव फन नायबाय थानायावहा धुलधुप सिरना होदो फनाथ' जि गोलोद ओमफ्राय होबायब्रा इयाव गोथां जाना थानाया ओमफ्राय दाथ' आरो बिराद गरमखाना आं नोंथांमोननो सामार मेकआप टिउटरियेल भिडिअ बानायगोन होननानै सानदों स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ लुगैयोबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय ना मा होनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' नै मोनफैखांनानै नोंथांमोनाथ' दाख्लैनो सिनायखाबाय बिथांमोनखौ बेखायनो आं इन्ट्रडिउस होबाय थायासै आरो आंनि एसामिस जिथु ब्राइडेल मेकआप खालामदोंमोन बेखौ ओमफ्राय मेकआप स्टार्ट जाबाय जानानै आरो बिराद बोरैबा उन्दुनो ओंखारबाय थादोंमोन आं एसे थाब सिखारदोंमोन नालाय ओमफ्राय बेखायनो एनार्जि ड्रिंक लोंबाय आरो आंनि फेभरेट रेड बुल ओमफ्राय बिसोरो ORS लोंदों बेखौ लोंनो हायानो बेमारि गोजा नालाय आं बायसा हेल्दी जानांगौ डेन्जार ओमफ्राय आंखौ नायनाय मोदैबाय थादों आंखौ जास्ट इगनर खालामदों मोदैबाय थादों जास्ट फाइनाल लुकखौल' वेट खालामबानो जाबाय ओमफ्राय जाय नोंथांमोना बे अमिशा बिथांजों मेकआप क्लास लानो इन्ट्रेस्टेड बिथांमोना आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखाबाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो बे नाम्बारावहाय ओमफ्राय गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव सोंहरालासिनो आं जिथु कन्टेक्ट नाम्बारखौ शेयार खालामदों बेयावहाय डाइरेक्टलि कन्टेक्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो ओमफ्राय बिराद मोजां जोंनि दा आं बुंनो माने आं जिथु एक्सपिरियेन्स खालामनानै मोनदों जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय आं बेखौनो बिराद मोजां मोनदों आरोना थानो हागौ सोरबा मोजांबो जायखौ आं लोगो मोनाखै खिन्थु आं जायखौ लोगो मोनदों सिगांथ' दिपांकरा एकदम टपमोन उदालगुरियाव खिन्थु दा बिथाङा बिराद टप आरो आंनि थाखाय
नै रेडि जाबायानो मेकआपआ बारा एसेबां बिदि खालामासै नालाय बेखायनो बारा गोबाव लायासै आरो थाब थाब खालामबाय आरो बिराद गरममोन ना खिन्थु अखा हालाय गारलाय बिदि जादोंनो आरो जोंथ' मिथियामोन खोनाफैयाखैबो बेयावहा ओमफ्राय नै आगै बिरखमान खालामगोन आरो फट'शुटखौहाय ओमफ्राय लोगोसे दंफायो बेनि एसिसटेन्ट आगै बिशाल बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों बे गथ'खौ आं बिराद अननो ओंखारो ओमफ्राय दायो जोङो थांसिगोन আগত বহিম এচি দি দিব লাগিব অ এইটোৱে হয় এইটোৱে হয় उय देलाय खोना मा थांखोयो जों गारियाव थांसै दायो एसी लगाइ दियक নহলে শেষ হৈ যাম মোৰ দাদা एसी টো लगाइ দিয়কচোন गाड़ी वाले भैया एसी लगा दो गाड़ी वाले भैया एसी लगा दो बहुत गरम है हां मरि जा मारो थोड़ा टच करि बना लो टच करा নাই কপালত হে চুলিটো লাগি যায় কাৰণে বেয়া হৈছে টাচ কৰি বনা দাদা এসি লগাই টাচ কৰিলে মই চুলিটো এনেকৈ কৰি লম দেই লাগি গৈছে अझै ना खै गाउनु बस्छु खासो लोगो मोनबायलै नै बिराद आनलाकि आनलाकि जाबाय आनलाकि ada salah. Cingsa kami nasi bagan cing dari sini Malaysia. Ayu panen ni. Mazamu. Nah, ayo, ada satu sepeda. Hah? Oh, itu. Mau pindah usulu itu? यावनो खामनांसिगोन माने अखा हाबाय बिरादनो अखा हानायखाय माने बिथिं थांनो हाला आरो ओंखायनो इथिंनो खामनोसै आरो उपाय गैला बिराद बरियाथ' जोंनि जायगाया आं देखायनो र' ইমান আনলাকি ন আমি বৰষুণ দি গৈছে फ्लॉप হৈ গল আমাৰ আজি শুট ইমান মজা লোকেশনও লাহেন নাগিৰদोंमोन আনলাকি আস কি কৰিম আৰু
दे र' भिडिअ खालामदों फैदो आइथिं सासेया आंखौ आइथिं पुरा माबा बे पाका लामायाव उन्दुनानै लानोसै नामा हे गमा बहाग्लो ओइथिं मोजांसिन नुगोन ना इथिं मोजांसिन नुगोन ना माबाखौ स्रां इथिं माबायसा नुदों आंखौ एसे स्लिम नुदों ना बडिखौ अमा बेदरखौ सानबा जायाखै आं मात्र যোৱাকালি মাংস খাই আহিছোঁ মই মিছা কথা কৈছোঁ তেতিয়া দিয়া নাছিলোঁ মই নহয় সেইদিনাখন যে কিনো গাটো সোমাই গৈছে ক'ত फेक स्माइलसो बियो इस मडेल नङा नालाय ओंखायनो मोजां मोजां पस्ट होनो रोङा आरो मालाय मडेलफोरा जि मोजां मोजां होयोना खिन्थु जोंथ' नङा दिसुन आं रोंथारा माने आंनिया बे स्माइलि फेसआनोसै आरो मिनिनायानोसै आरो जेबो गैला एपिने सुवा नाय नेকি बेसि दा मयो भात ना खाव आगे बिरखमा मालाय मास मोनसे जाबायनो ओंखाम जायाखै खालि रुनाय जाबाय थादों इमान रानथिंथिं जाबाय बेसेबां केजि खमायखो 5-6 केजि मालायसो जाबाय ভালে হয়েছে যে এইবিলাক খালি টেস্ট গুড করে দিলে হল আর দিল এই গানটো দিম নেকি বা দোকানটো কেনেবা হৈছে বুৰবক চালা ক'ব নোৱাৰা নেকি তোতে बगारियो গৈছে সা মেকআপ বেয়া কৰি লাষ্ট কৈছা পুৰা ব্লগত ভাববো মানুহে কি কৰি আছে হেল্ল টেস্টিং এই কিবাটো কেনেকুৱা দেখা হৈছে মামাগলা লাইন গাড়ী থাকনিয়ালে শিকার থানাই দিয়া মাছ খোলো Sabi aro de. Okay, যাও Hobo de babu de. Bye de. Bye. Bye de to to bye. Apuno ko bye de. खायसिगे दिसरे जोंबो थांनोसै ओमफ्राय इयाव अखा हायाखै मिथिबायना जों जि लकेशनाव थांनो नागिरदों बेयावहाय अखा हादो आइसे अलप एटा दुटा ना नै अखा थाइफ्रिबाय बाय मोजां थां दे मोजां थां बाय टाटा दे गाड़ी उठी किने भांगी दिम कितियाबा साबि बाय हा जों दा लेन्स बख'नो नागिरदों आरो बेयाव देखायबानो जाबाय बख'नो दे सानसे बख'फेरा माबाफेरा मादै बख'गोन दे आं
এডি बनालाबो देखाय होयो ओमफ्राय फार्स्टिं ब्लेक कालार ओमफ्राय फार्स्टिं ग्रे कालार दे देखाय खादो बखनानै ब्लेक ब्लेक जाबाय ना